Saya moजां खोथा रोंनायनि नङा नै सेक सेक इ नङा गुबुनिया फोरोंगासिनो र' मेकआप आर्टिस्ट खालामनाय दे फोरोंबायनाय फाउन्डेसन इउज खालामनाय बिनि गोजा बेलाय PSC दोनखायो औ सब PSC आनो PSC मेकआप आर्टिस्ट जानाय गिदिर र' जोंबो ओमफ्राय बै गोजा नैयाव बे सिख्लानियाव ओरै दानगोन ना बेखौ नुदोला जिनिया ब्रासखौ फाननाय लाइट खदाल हगारनाय ब्रासआ जाबाय नै बबेनि गथाय माबा खालामनानै ओरैल' होना बेखौ डाइरेक्ट ओरै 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 हगारनानै लास्टाराव आरो ना बियो मेन बेकिं पाउडार ओंखारलायबाय लोगोफोर थांलायनोसै शुटिंआव दिनैनो गासैबो थांथ'फ्ले लाना ओंखारबोजोबलायबाय बारे नाङा दे थांलायनोसै बारे जों एबार ओंखारलायबाय बरमाव थांलायनोसै एबार रङियानिफ्राय बरमा माने बरबरि जों दा रङिया टु बरबरि मारिनोसै ओमफ्राय बरबरिनिफ्राय डाइरेक्ट दारकुसि फैफिनगोन नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि शुटआ आरो बेलेग धरननि जागोन डाबल शुट दोङो दिनै मोननै मोनसे शर्ट फिल्मनि बेनिफ्राय मोनसेया जाबाय मिउजिक भिडिअनि मोननै शुटखा जों दा ओंखारबाय रङियानिफ्राय डाइरेक्ट रङियानिफ्राय बरमा बरबरि थांसै बेनिफ्राय बरबरियाव शुट जोबबाथाय दारकुसि फैफिननोसै जों ओंखारबाय एबारो थांनोसै माब्ला मोनहैयो नायनोसै बोथोराबो मोजां र' एसे थान्दा थान्दानो साफा जागोन थांनो गरमबासो एकदम जाथ्रा बहा थागोन बहा मागोन जायो गरमद्रायबा थान्दा थान्दानो थांसै फुङावनो दा फुंनि 6:30 जाबाय खैथायाव मोनहैयो बरबरियाव फटाफट शुट लानोसै एसेल' दङ फटाफट शुट लानानै फोजोबना डाइरेक्ट दारकुसि फैफिनोसै जोङो फिल्मनि थाखाय शुट लानो जों एबार पेट्रल पाम्पआव थाव सोना लाग्रोनोसै सानसेनि थाखाय ओमफ्राय लोगोफोर सानसेनि थाखाय थाव सोना लानोसै जों एबार बहुदता गिदिंनांगोन ना बहुत जायगायाव ओंखायनो बेयावनो रेडि खालामना लाखानोसै जों दा सफैलायबाय बरबरि जों दिनैनि शुटखौ बरबरिनि ब्रिज सिङावनो खालामगोन मानोना इसेल' दङ जोबखाबाय लास्ट एन्डिं शुट दिनै मेकआप आर्टिस्टबो गैया एक्ट्रिसआनो मेकआप खालामबाय एसे ओरैनो गावनो नायदो एक्ट्रिसनि सनाखौबो जा गिदिरखा शुट जोबनानै थांलायनोसै एबारो बहा थांलायनोसै जों दारकुसि मोनहैलायसिगोन एबारो दारकुसियाव थांलायनोसै नै दारकुसियाव थांलायनोसै एबार इनि शुटआ जोब्बाय अखा हानायजों एकदम थाबनो लानो हायासै माबायदि जायगायाव लादों नुवाखै ब्रिज सिङावसो बाव नै ब्रिजआ मा खस्थ' नायल' आंखौ इसोरो खस्थ' मोनबाय जोंना एक्ट्रिसआ उपाय गैया खस्थ'नि फिथाइया गोदै जायो होनखायो गावनो जों दा बेयावनो परथाखौ जाना लाग्रोनोसै जानानै जों एकदम दारकुसि थांथारनांगौ दा एक्ट्रिसखौबो दोनहैनोनो टाइमानो सर्ट जाथारबाय बेखौ जोङो इ रिक्साजों हेगार हरनोसै जों बेनिफ्राय दारकुसि होलांनोसै दा एकदम जों दा सफैलायबाय पाग्लादिया ब्रिज जों बे ब्रिजखौ बारनानै थांगोन तामुलपुर जानानै बे ब्रिजआ जोबोर समायना नोंथांमोना नायलांबाय थादो बे ब्रिजआ माबायदि नोंथांमोनाबो नायदो दसे आं मोजाङै खोन्थिलांबाय थानोसै नोंथांमोननो जोबोर गोलाव ब्रिजआ नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअ शुट लानोबो जोबोर समायनाखा जायगाया नैबे जाहैबाय गोदान ब्रिज
नायदो लोगोफोर माबायदि नुदों नोंथांमोना जोंना आसोला होलांबाय सिगाङाव जोबोर समायना नुखादोंनो बियो नेक्स्ट टाइमाव भिडिअ शुट लानायनि थांखि लादों बे जायगायावबो नोंथांमोना नुनो मोनगोन नायलांबाय थादो जायगाया जोबोर समायनाखानो लांदां जेरैबो गुवार एकदम जों दा फोथारनि शुट लानो थांलायनोसै फोथारनि एबारो माइ गायनाय दङ माइ गायनायनि शुट दङ माइ गायनो थांसै एबार जोङो फोथाराव एट्रिसखौ एकदम ट्रेक्टरखौ आलैखो होनोसै एट्रिसखौ आरो दोखो माइ गायहोनोसै नायदो नोंथांमोना एट्रिसा माइ गायनो रोंगोना रोङा आरो ट्रेक्टराबो आलि खोनो खोथिया राननो रोंगोना रोङा नायनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना इन्टारेस्ट जागोन बिरादनो फोथारनिया नै होलायसिगोन ट्रेक्टरा फोथाराव एबारो गारिजोंसो थांगोन आंहा डेन्जारलै बेलेग एक्टरालाय जाबायबा जोंना एक्ट्रिसाबो एबार माइ गायनो रेडिसै माइ गायनो रोङा रोङा दिनै नुसिगोन एक्ट्रिसखौबो गासिबो रेडि गेमबलखौ लादों लायाखै एक्ट्रिसा एबार माइ गायनो थांसिगोन फोथाराव ओंखामबो हैनो थांगोन एक्टरनो माइबो गायनो थांगोन माइ गायनो रोङा रोङा दिनै नुसिगोन आरो एक्ट्रिसखौ नायनोसै जोङो रोंगौ माइ गायनोलाय मबाइलानो थाबोलायबाय आं दोनबोखादों जों दा फोथाराव लासै थांग्रोनोसै माइ गायनो मोनलायसिगोन माइ गायनो मोनसिगोन एक्ट्रिसा माइ गायनो मोनसिगोन एबारो माइ गायनो रोंसो नामा गायनो लुगैयो माने गायनाय नुवाखै सेनफेन गायबोनाय जों फोथारसिम थांनो लानोसै एबारो फोथारखौबो सिनाया र' जोंना आसोला सिनायोना फोथार थांनाय लामाया नै बिजों गरम फोथाराव थांनाय लामाया जोंना बारि सिं सिंसो फैगासिनो बारि सिं सिं माइ गायग्राफोरा गासैबो माइ गायग्रा गोजा बिसोरो दुब्लि बारि सफैलायबाय एबार लामायाबो जि गाज्रिखा फोथाराव थांनाय दुब्लि बारियाव माइ गायनो फैलायबाय एबार दुब्लि बारियाव दुब्लि बारि मा मैनो फैदो एक्ट्रिसा दाउ बेदर लाबोदोनो मालानै बिजामा दिनै गोथाव जाहोथारो नालाय मालाय फिसाजो एबार होनो फैबाय आलि दाननोबो खेनांगोन आंखौ बबेसिनियावलै दाउ बेदर लाबोदोनो नै आगोलाव नैनो लाबोदो मालाय इयासो मोनजासिगोन दाउ बेदर आइ दाउ बेदर मा बानलु होनना बुङो बेखौ बानलु राजादो लाबोदो नै बानलु राजा बानलुजो माइ गायनो सुदा बोरै जागोन मिन्थिला लोगोफोर एसे लानांगौ नामा लागोन र' फोनगोन र' जोंना एबार माइ गायनाय सुदा बोरै जागोन मिन्थिला एकदम माइ गायग्रायानो गोजा गासिबो माइ गायग्राफोरा देना हरनाय इखो नायदोंमोन नोङो इ बुंनायखो आब'खौ नायदोंमोन जेनेबा देना हरदो मिनि माने नायदो दोनदो नांसारनाया हायांनो नोंबायदि हौवाखौ आंलायलाया गसंना
एसे गिदिंथारनानै ओरै बेखिनिया जोब्बायना एबार आरो खेबसे एगेन नांसाबबाय दंबावो ओइ जों माइ गायग्राफोरखौ नांगौमोन ना दे गायदो एक्सन नांसाबलाया नागरिखौ नोंबायदि हौवाखौ आंलायलाया 1 2 3 एक्सन नों लायाबालाय माबायदि जानो नोमाया नांगौ गोरजिया लाबोखाबाय 1 2 3 एक्सन आब' ओइ लावबा खोथिया लाना फै खोथिया जोब्बाय गायबाय दा शुटिं जोब्बाय बेट्रिसाबो मेंबायनो नै एक्टरा एकदम माबायदि जाखो गैथारला एक्ट्रिसालाय मोजाङैनो दं आंहासो दाहोना नालाय दाहोना बायदि जाहैबाय आरो माला नै माहाजोननि फिसाजो नै जाबाय दाहोना नै एक्टरा माबायदि जाना दङ अबस्था काहिलि बारा लाजोबनांगौ दाहोना नालाय बिसोरनि आरो एकदम आलि खोनायमोन बिजामादै इहांनि बिजामादै आइ बिखुनजो बिजामादै आइ बिखुनजो ना लोगोफोरजों दिनै शुटखौ कमप्लिट खालामनानै फैफिनबाय रङियायाव हरबो जाबाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै नोंथांमोना नुनो मोनगोन साननैसोनि उनावनो हरबो जाबाय एकदम जोबोद खस्थ'जों फोजोबना फैबाय नोंथांमोना नेनानै थाथ'दो जों दा सफैबाय नै रङिया लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै